Hai लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो नै दिनै बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ लानानै फैबाय आरोना ओमफ्राय सोरबा माने भिडिअ लाबोथारा होनदों आरोना बिनि थाखायबो आङो लाबोबाय टाइम मोनाबाबो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोरसिम नायलांगोन होननानै ओमफ्राय नोंथांमोननो नै देखायफानोसै आंजों लोगोसे फ्लिपकार्टनि अर्डार खालामदोंमोन मा अर्डार खालामदों नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांदो आरोना आनबक्सिं खालामसै लोगोफोर जि गोबावनि उनाव आङो दिनै लानो हादों आरोना लोगोफोर लानो गोसो दंमोन ओमफ्राय दाख्लैनो सफैदोंमोन ओमफ्राय दिनैहाय आनबक्सिं खालामसै टाइम मोनाखैमोन नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो दोनबाय थादों आरोना फाइनालि नै लोगोफोर नै नायनानै सिनायदों ना मा बुस्थु लोगोफोर नै बेनो आरोना आंना गोदाना एबाराव आङो मोनायावबाबो रिल्स बानायनो गोसोबा भिडिअ बानायनो गोसोबा बानायनो हासिगोन आरोना माने खोमसि खोमलाव नुयोमोन नालाय लाइट गिदिर गैया मा गैयानो लोगोफोर गोदान मारै खालामो आंथ' रोंबावासो रावनोबो दांनोबो नुफेराखै लोगोफोर दिनैथ' फार्स्ट टाइम सिलायलाङो आं बायजानो सिलायलाङो दोनथ'नोसै नेटखौ नायग्रोनोसै नायबावनोसै नै माथो फिसासा आं जि गिदिरसो सफैगोन नंदोंमोन फिसासो नुदों माथो नै बेखौथ' नोंसो लागायनांसिगोन मारिदो बोरायखौ लागायनोसै आं मारिहोनोसै आरोना आंथ' रोङा नालाय मारिदो मिस्टाखौ बानायहोनोसै आंथ' रोंखाया नालाय बिदिखौ बोखांबो नुवा माबो नुवासो जाबाय आङो बायदियाव गुबुन मोनो मोखां नुवा गन्थं संनासो जाजोब्बाय बानायथारदो लेखाबो गैया बोरै नायनानै बानायनांगौ दे आं बिदिनो नायनानै बानायदो मबाइल दोनग्रा रिं लाइट गेजेराव बे अबे बे गोलावलावा बे माबा सोग्रा जागोन बे अबेबायदि रोङालै लोगोफोर दिनैसो दांजेननो मोननाय ना जिनिसखौ ओंखायनो बारा रोङा आरोना बानाय रोङासै लोगोफोर आन्दायबाय नै रोङाखैमोन दहाय ओमफ्राय दासो एसे मबाइलाव नायला नायलि बानायबाय आरोना कमप्लिट जाथारनोसै नै बेखौ लागायबानो जाबाय आरोना फाइनालि कमप्लिट जोब्बाय लोगोफोर बेखौ मारिखांबानो जाबाय आरोना ट्राइ खालामदों फाइनालि जाबाय लोगोफोर नै लास्ट फिनिशिं कमप्लिट जाबाय बानायनाया जाबाय लोगोफोर रिं लाइटआ लोगोफोर भिडिअखौ नायनानै सोर सोर मोजां मोनखो अननानै लाइक कमेन्ट हरलायलायदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना लोगोफोर नै दायो लिसु जानोसै खामानिया जोब्बाय नालाय भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर बाय बाय